लोगोफोर आंनि रायजो ओनसोलाव फरायनाय जाबाय दायो आं खामानि मावनो फरायदों मंगलदै अखा हाबाय थादों लोगोफोर अखा हानानै भिडिअखौनो बानायनो हायाखै नायनो हागोन अखा हादों लोगोफोर बहुद अखा मंगलदैसो दंफैयो लोगोफोरा खामानि मावनो भिडिअफोरखौ थाब थाब बानायनो हानाय नंला एबार आं दायो गोजौआवसो दंफैयो अखा हागासिनो गाहायाव मानसिफोर दंबावो लोगोफोर